सुंद' सल'नि मुं सोरनि थिननायाव गोजाम दोंसे सुंद' सल'। समाजा समाज जानानै गैलिया। मानसि महरै बयनिख्रुइ देरसिन जिब होननानै सानना लानाया थारैनो गोरोन्थिनि फोरमान जाबाय। अन्थाइ मुगाखौ दिनैनि थासारिजों गोरोबना नायहरोब्ला नुगोन दिनैनि समाव अन्थाइ मुगाजों गोरोबबावला। खौरां बिजों समाज बिजों नायनो हाला। लंथं देहानि सावगारि गोसारनाय, सोरनिबा जिउ गैयै बबेबा हन्थायाव मोननाय, दोनखारनाय लांखारनायनि बाथ्रानि समनि खरथिजों सुजासै। रामायण महाभारत सलन्थायाव फोरमायनाय मोनब्रै बर्णनि जोबथा खोलोब कलिजुगाव दा जों मा खालामदों आयं? जेबो खालामाखै। बे सानफ्रोमबोनि समाजारि बिजोङाव दावराव दावसिखौनो नायै नायै रागा जोंदों आं। फेसबुक, इन्स्टाग्राम नायजालिया जोंबादि बैसो जानाय सुबुङा। बियो जेन गोदान मुगानि गावनि लांदां देहाखौ दिन्थिनायनि मोनसे जायगासो। फारसेथिं थैनाय थांनायनि बाथ्राखौ रायज्लायजालिया। जों संसार जाबोनायाव मोनबोनाय समाज होननाय सोदोबखौ दिनै बिगियाननि मुं होनानै गासैबो सिलिंखार खालामबाय। मानसिखौ जिरायनो होआगारानो गावसो अं अं बुंबाय थाबाय होनबा, नै जिराय आयं, बिना बिदिनोसै। जेबो नङा आयं। दे नोंसोर सानैजों रायज्लायबाय थाथ'दो, आं साहा एसे फुदुंनानै लायनि। नांलायला आयं, आं गुबुन मोनसे जायगायाव थांबावनांगौ दं। आंखौ दसे लोगो हमनो होननानै फैदों। जेबो नङा दे सेंग्रा मानसि, बार बायदि बिरनो हानाय गोहो दं, दानो दसेनोबा मोनहैगोन। दे फुदुंहैदो, लोंलांगोन बि। दे होमबालाय। माथो खौरांमोन आयं? दखरा आफादा देग्लाय 25 बोसोराव आगान होगोन आयं। बेखायनो रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय जों गोजाम बिबानगिरि आरो जोंखौ अनसायग्रा गेदेमा मानसिफोरखौ लानानै मोनसे आलांगा मेल खुंनो सानदों। बेखायनो आयंआबो मोनसे समाव आफादगिरि बिबानखौ रुजुमनानै खामानि मावबोबाय जेब्ला बे मेलाव आयंखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनायजों लोगोसे गांसे लाइजाम होलांनो होननानै फैब्रबदों। दाखालिबो फैदोंमोननो। औ आयं, नाथाय नोंखौ लोगो मोननाय जायाखै, लाइजामखौ होलांनाय जायासै। नोंनि आखायावनो गथायनो साननानै। औ, मोजाङानो जादों दे। आं दाखालि बे नोंदा फाग्लाखौनो रिहाबाव थांनानै नायहैदोंमोन। बिनि बाथ्राखौ साननानैनो आंहा गोसोआनो मोजां नंला। जायखिजाया आं थांनो नाजागोन, गोसोफोरा मोजां थायोबा। दा नों साहाखौ लोंनानै थांदो फोजों आयं। आं बे बारिनि माइखौ दसे नायहैनांगौ। लेमनायखाय दाउथुआनो माइखौ जाजोबथारबाय। फिसाज्लानि बाथ्राखौ रायखांनायनि उनावनो आयं सोमलानि रावा निजोम जालांदोंमोन। गावखौनो मानिबा दायनिगिरि बादि बबावबा दोनखोमानो नाजानाय बायदि नाजादों। बे सोमला आयंनि मोखाङाव रोखा बेरखांदों। सोमला आयं, उन्दैनिफ्रायनो नुबोदों आं गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरि। जोंनि ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय फोरोंगिरिजों लोगोसे सासे मोजां दैदेनगिरि। बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोख्रों दावहारु। हारिनि थाखाय मेंनाय बानाय गैयै खामानि मावबोदों। हारिनि खामानि मावनायाव मेंनाय बानायनि बाथ्रा बुंफेराखै। नाथाय आयं सोमला मास्टारखौ मेंहोदों बाहोदों गावनि आंगो फिसा सेमासो। सेमा सोमला आयंनि देरसिन फिसाला। सोमला आयंआ गावनो सासे फोरोंगिरि महरै गोख्रों नोजोर लाखिनानै फोरोंथायखौ होबोदों। बिदिनो बिफानि लुबैनाय बादि मेट्रिक आनजादखौ डिस्टिंसन लानानै उथ्रिसारनो हादों सेमा। फिसाज्लानि मोजां उथ्रिसारनायनि गोजोननायखौ लानानै फिसाज्लाया लुबैनाय बादिनो गुवाहाटीनि गंसे कलेजाव मुं थिसननानै हैदों सेमखौ।
जुनारसालिनि मोसाया अरन गेजेराव सौहैनानै गासै अरनखौनो गिदिंनानै नायगिदिंनाय बादि सेमाबो जादों। मेट्रिकनि आन्जादाव जायबादि मोजां खालामनानै फिसाखौ लोगोसे गामिनि मानसिफोरखौ गोजोन होनो हादोंमोन, नाथाय जौसिन गेजेर फरायसालिनि आन्जादनि फिथाइया बेबायदि जायासै। फिसाज्लानि बेबादि गोजोननाय गैयै आन्जादनि फिथाइखौ मोननानै दुखु मोननाय, गुबुन जायगायाव फरायहोला साननानै ओनसोलनि गंसे कलेजाव मुं थिसननो सानदोंमोन, नाथाय फिसाज्ला सेमा गनायनो होनो हायासै। जेसेबां गोख्रों गोरायानो जाया मानो गावनि आंगो फिसानि सायाव बिफाया सानसे नङा सानसे लोरबां गुरै जाखाथारनांगौ। जायनि थाखाय सोमलायंआबो फिसाला सेमनि बाथ्राखौ गनायनानै लानो गोनां जादों। राहा गैया। नङाब्ला आयं सोमलाया फिसाला सेमनि आन्जादनि फिथाइया गाज्रि जानायनि गासै गाज्रि मोजांखौ बे बोसोरनैयाव गावनि मेगनजों नुनानैबो नुयै बायदि जानांदों। बेफोरखौ गासैखौबो सिरियै गोहो गोलोन्दां जानानै गंसिनानै गनायनानै लानांदों। बेनो नामा गावनि थैनि सोमोन्दोनि? सैथोखौ जोबथेनानै दोनबाबो बियो सानसे बेफ्रुसारनानै गावनो गाव ओंखारबोयो। बेखौ रावबो होखोमानो हाया। डिग्रीनि बोसोरसे बारखांनायनि उनावनो सानसे सोमलायंनि फिसाला सेमा ड्राग्सनि केसआव पुलिसजों गुवाहाटीयाव हमजानाया समाज बिजोङाव ओंखारबाय। लोगो लोगोनो गामि ओनसोल गासैयावबो मिथिजोब्बाय। जाय जाथायखौ आयं सोमलाया जाजानो गिनानै मोथो मोथो गिबाय थादोंमोन, दिनै बियो बेरफ्रुसारबाय। गासै दुखु दाहा लाजिनाय गिनायखौ गोसोआव बोनथुमनानै फिसाज्ला सेमखौ जेलनिफ्राय बख'नानै लायनो फैदों। नाथाय जाथाया जायोब्ला मोनसेल' जाया, गासै बिथिंनिफ्रायनो आवग्रिनानै फैयो। जायखौ सौसिनो हायोबाबो बियो नोंखौ माब्लाबा अरायनि थाखाय बेंगुरा खालामनानै गालाङो। फिसाज्लाखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबोनायनि साननै उनाव आयं सोमलानि लांगोनायाव गंनै गारि फिसा लाखिफैदों। बिनिफ्राय सिथ्लायाव गसंफैनानै गोरासिन सुबुङा आयं सोमलाखौ सावरायफैदों। माखासेया सिलायावनो सोरबा जिरायदों, सोरबा गसंनानै दं। आयं सोमलाया जाथायखौ मिथिनानै सावरायनायावनो थं गसंनानै बबा बायदि गसंनानैल' थाबाय। मानोना जाय मानसिफोर फैदों बिसोरो सेम गोसो थोनाय सिख्लानि न'खरनिफ्राय सिख्लाखौ सेमनो गथायनो फैदों। मानोना दा बै सिख्लाया सेमनि अनथोबखौ गोरबोआव 6 दाननि दं। नाथाय सेमा दा सासे ड्राग्स एडिक्टेड। नै आयं साहाया लोंदो। हा नोमायंआलाय बबाव थांखो? हो? आयंआ माबा बारियाव माइ नायनो थांबाय। ए, दावथुबानो जाजोबथारबाय। बिसोरबो फालो फालो फैथारो नालाय। दे होमबा आयं, आंबो थांनोसै। गोबाव जाथारबाय। लोगोफोरा कल खालामगासिनो दं। औ दे। थांनो ओंखारनानै न' सिंनिफ्राय आबै होननानै सासे थाबायस्लिंनो रोंनाय हिनजावसा गथ'आ ओंखारबोदों। जानांगौ सेमनि फिसाजो। गोजोन्थों। बेखिनियानो सुंद' सल'। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।